सान्दुं दुंबासो नुगोन इखो ख्रा ख्रा साथा 100-150निखौनो बायनो हाला लोगोफोर नै थारायाबो गनदो एकदम ससे गनखौसो सोनानै लानो गोनां जादों दा बिनो जथ' गथ' जायो लोगोफोर फिसाला सासेल' न'आव जेथिंबो मावा जारला न'खौबो गारनो हाया न'नि खामानिखौबो गारनो हाया उपाय गैया लोगोफोर मा खालामनो दा गाइस फार्स्टआव नायनो हागोन थारमाने आं जायगाखौ गथाय साफा खालामजोब्बाय बेनिफ्राय इथिंगालिबो हाखौ एसे फेनस्रानानै जायगाखौ एसे साफा खालामना होजोब्बाय आरो ना गाइस राउन्डनो ओमफ्राय बाखि इथिंगालि गोलाव मोनसे बेरानो दंबावोमोन ओमफ्राय आरो इथिं अन्थाइ बालाबो लामना दोन्दोंमोन आङो खामानिखौनो मावनाय जायाखैमोन गाइस दा जियानो जाया मानो लोगोफोर बेखौबो इयाव बरिया गायना होबाय बेसेबां दिन लागोनबा देरनाया दा इनिफ्राय आं मा बेसाद लायनो थांनो नायदों नोंथाङाथ' मिथिखाबाय जानांगौ जिथुबा आंनि फार्स्ट इन्ट्र' भिडिअखौ नायनानै गाइस आं माने एसे जायगाखौ एसे साफा खालामगोन मिनि गार्डेन समायना फिसा मोनसे बनायगोन आं न'आवनो जिरायनो थाखाय होननानै नोंथांमोननो सानसेखालि बुंदोंमोन नालाय दा इनि थाखायनो आं मोननैसो बेसाद लायनो थांनो नायदों इनिफ्राय सुनिबो लाबोगोन आङो जिथुबा नैबे गय बिफाङाव बेसेबां गोजौ लासै एसे सुनि फोनना होगोन बेफोरखौ गथाय साफा लाखिजोबगोन आरो ना लोगोफोर बाखि दा लांदां फांदां जाजोबदों बेखिनिया खामानिफोरखौनो एख' मावनाय जायाखै आं दा थांनि सकआव लासै थांनि लोगोफोर गारिखौबो दिहुनना दोनखाबाय आं नै सार नायलांबाय था गाइस लास्टाव लासै मारै जायो मारै थायो लासै लासै मावनांसिगोन माथो खालामनो दुखिया मानसि लोगोफोर नङा होमबा खोलिना दोनबाय थायोना आं स्टेन्डखौ दा गाइस आङो थांना फैनि लाना फैनि सकआव लासै फुङावनो बहुत खामानि मावबाय आङो लोगोफोर आं माने जेबो ब्लग भिडिअ लायाखै ओमफ्राय ब्लग भिडिअखौ नै दासो स्टार्टिं खालामबाय आरो ना लोगोफोर माने फुंनिफ्रायनो मावबाय थादों आङो 7-8टासोनिफ्रायनो मावबाय थादोंमोन आं खामानि न'आव ओमफ्राय गैथ'वा एखानसे न'आव बिराद बेस्थ' जागोन आं लोगोफोर दा नै कालि फुजानि सिगां राइडआव थांनो सानदोंमोन नागालेण्डआव ओमफ्राय दा आरो न'आवबो रावबो गैला जालायबाय आब'मोनाबो थांजोब्बाय न' दा जोंहा मादाराबो लोमजादों दिनैबो मोनसे ब्लग होदों आङो जोंहा मादार लोमजानायनि डाक्टारनाव थांनायनि भिडिअ मोनसे होदोंमोन आरो ना ओरैनो सर्ट भिडिअ दा उपाय गैया जाना दङ लोगोफोर मा खालामनो ओरै जाबाय थादों आरो आंना बाइकनि सेनाबो एसे गोलाव जाना दङ साउन्ड ओंखारबाय थादों ओमफ्राय सार्भिसिंबो होनो जाबायमोन दा नायनोसै सार्भिसिंबो होनो थांनाय जायाखै गारिया एकदम मबिला सोलायथारनांसिगोन रानिंआ बहुत जाबाय सार्भिसिंआ एबार खोनथाम जागोन आंनिया नैबे खेबसेजों खोनथाम जागोन आरो ना दा नायनोसै गाइस माला थांनाय जायो सुनैफोराबा बेसे दाम लायो सुनैबो बायफेराखै दिनैसो ओइ फिसा 10 थाखा 20 थाखानि पेकेटखौसो बायोमोन गय जानो थाखाय ओरैनो बाखि सुनैखौ दामखौ बारा मोजां मिथिया आंबो बायफेरा नालाय बारा नाङा एसेबानो जागोन गय बिफां जिखिनि गय बिफां दङ गासैखौबो सुनै फोनना दोनजोबखानि आरोना उनाव आरो खामानि मावनो टाइम मोना मा बिसास नङा होमबा लोगोफोर जिखिनि ओरैनो न'आव थागोन ओइ दिनाव न'आव खामानि मावगोन सानसेबो दिनखौ ओरैनो खेदाया आरोना गाइस हानायावलासे मावबाय थागोन दाथ' उपाय गैया बिखौ मावगोन होननानै नेना थाबा मा जानो खामानिया रावबो मावग्रायानो गैया मानो होनबा न'आव आंल'खासो फिसाला सासेल' बेखौ मावगोन होननानै नेना थानो थाखाय आंहा जेबो राहायानो गैया लोगोफोर मिथिबाय दा बिनो जथ' गथ' जायो लोगोफोर फिसाला सासेल' न'आव जेथिंबो मावा जारला न'खौबो गारनो हाया न'नि खामानिखौबो गारनो हाया उपाय गैया लोगोफोर मा खालामनो दा नोंथांमोना माबायदि जायो न'खराव फिसाला खासेल'फोरा नोंथांमोना कमेन्ट खिथाहरलाय आंथ' जेबो आजादिखौनो मोनजाया लोगोफोर गावनि जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय खामानि दामानि मा बुंनो आरो गाइस बुंबाबो जोबा खोथाया भिडिअआ 2 घन्टा जालांगोन होमबाबो जोबनाय नङा दा नै आङो दारखुसि सफैबाय लोगोफोर बोथोराबो एसे गाज्रि खालामदो अखा हागोनसो ना माबा आधा केजि लाथ'दो र' लोगोफोर आधा केजि मोनबाय बुस्थुआ बाय बेलासे जाना फैनाय मोनबा बुरजा मोनगौमोन आं फाथै दखान फाननाया लामा जयोना दा अखा फिसा हाबाय थानायनि थाखाय गैया जाथ'वाखै टाइमा बारा जायाखैना आधा केजि लाथ'बाय होमबाबो आङो न'आव थांनानै आरामसे सोमना दोननि दसे खमाय ओमफ्राय सोमनानै आरामसे दसे खमाय रेस्ट लानानै खामानि मावनोसै न'आवबो बाय दोंखायो सुनैया दोंनायालाय ओमफ्राय आधा केजिबाबो मिलायहैसिगोन मिलायनाया 1 केजिबाथ' बुरजासो जाबावगोनदां आधा केजिया मिलायगोन न'आव एसे दंखायोना थांनि र' गाइस
रेडि लोगोफोर बाखि दा न'आव थांनोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाया न'आव थांनानै बरिया सोमनायनोसै न'आव एसे दङ सुनै ओमफ्राय दा आधा केजि लाथ'बाय बाखि बेखिनिखौ मेनेज खालामनानै आरामसे बरिया मिलना होनोसै आरोना लोगोफोर दा नायलांबाय था लोगोफोर माबायदि जायो भिडिअआ न'आव दिनै बिराद खामानि मावगोन आरोना गाइस जेने तेने न'आव सफैबाय अखायाबो हाबाय आरोना गाइस नै साथासो लाना दं आं नै लोगोफोर भाई बिदिबालाय बोरै जानो लोगोफोर खामानिया साथा लानासो दं आं आरो गाइस नै दा माने अखाया दसेनो हाना होबाय आरोना लोगोफोर एकदम दानि बोथोरा बिनो एकदम दसेबो मोजां दसेनो गाज्रि माने दा आरो सुनिखौ सोमना दोनबा दायो आरो फोननायावबो सान्दुं गैयाबा आरो दिगदारानो जागोन दहाय सान्दुं दङमोन ओमफ्राय दसेनो बोथोरा दोमैलु खालामना होदो आरोना गाइस दा साथाखौबो नायनो हागोन दे गाइस जेरैबायदि साथा लादो लोगोफोर उपाय गैया लोगोफोर ओरैबायदि दुखिया साथा 100-150निखौनो बायनो हाला लोगोफोर नै थारायाबो गनदो एकदम ससे जालाय होनायसै आरो लोगोफोर नै गनखौ सोनानैसो लांनाय उपाय गैया हागोन नै गनखौसो सोनानै लानो गोनां जादों उपाय गैया लोगोफोर नुकु ब्लगा ओरैबायदि दुखिया साथा गंसेखौनो बायनो हाला लोगोफोर मिथिबाय आइसार मा बुंबावनो नै जाला लोगोफोर अखा बोथोरजों वाव सेस आनाबा है साला मा बोथोर जाबावगोन बेयो है दानो मोजां दानो गाज्रि मा बोथोर जागोन बिदिबा लोगोफोर सानना नायलाय है बाय इन्टारेस्ट खालामनो सानबाय खामानि मावनानै अखायानो हाना होलायबाय बापरे बाप जानाय नंला बायदि मोनबाय आङो दिनै खामानिया गाबोनसो मावनांसिगोनदां बिदि अखायाव जाया लोगोफोर बापरे बाप बिदि अखायाव उन्दुना थानायानो लाब स' गाइस दा नायनो हागोन नै दासो अखाया हासिना हानानै दासो माने अखाया गैला आरोना गाइस नै जायगाखिनिखौ सेस लेथ्रा खालामना थांजोब्बाय आरोना गाइस ओमफ्राय बाखि आंनिया नै सोमना दोन्दोंमोन आं इथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना दालासि जाबाय जानांगौ वाव गुफुर जाजोब्बाय आरोना समायनानो ना अखा हानानै सेस जायगाखौनो सेस खालामजोब्बाय आरोना गाइस दा बाखि नै फुरा रेडि लोगोफोर आंना जगार पातिया बेयाव दंजोबो साफा ओमफ्राय नै ब्रासबो दंखायोमोन दा ब्रासखौबो लाना दंखायो नै दाथ' जानाय नंला लोगोफोर सान्दुङा एसे गोसा दुंनाय मोनबा लगे खामानिया जागौमोन दा खिन्थु जानाया एसे मुस्किल जासिगोन आरोना गाइस फोननानै काम जानाय नंला बायदि मोनबाय आं बापरे बाप दाबो बिराद गरम जाना दङ आरोना गाइस नै दाथ' बेखौ फोनबाबो नुनाय नङा लोगोफोर सान्दुं दुंबासो नुगोन बेखौ ख्रा ख्रा बाखि फोननानै दोनजोबनिबाथाय ना माबा लेथ्रा जाजोबथारो ना अ माय गड गाइस नुबाय एकदम उपाय गैया लोगोफोर अखाखौ नेनानैनो टाइमा बिराद लेट जाबाय कुवालिटिफ्रासो मारै जाजोबगोन दा भिडिअआ सुनाय मोदोमलायथारदो लोगोफोर एकदम बिदिनो टटेलि गासैखौबो फोनजोबगोन बरिया आरामनो नोंथांमोना दिनैथ' साफा नुनाय नंला लोगोफोर मानोना बुंबा अखाजोंनो सब लेथ्रा जाजोब्बाय बाखि गाबोनाव लासै सान्दुङा दुंबा बेखौ फुरा ख्रा नुजोबगोन आरोना गाइस दिनै ख्रा नुनाय नंला नोंथांमोना होमबाबो खामानिखौ मावना दोननोसै आङो नायनो हागोन नै एकदम सेस जागाखौनो हाब्रु खालामजोबखाबाय आरोना लोगोफोर दायो अन्थाइ गारना होनांगौ बाला लाबोदों अन्थाइ लाबोदों साला उपाय गैया लोगोफोर मोनालांबाय आरोना गाइस अब्लाबो खामानियानो जोबला खामानि मावबाय थानो गोनां जायो फुरा जिखिनि जागा दं गासैखौबो साफा खालामजोबगोन गाबोन मावगोन सबनिया मावगोन होनबा खामानिया थालांजोबो बेनिखायनो खामानिखौ दानो मावना लाखायाबा खामानियानो जाया आरोना लोगोफोर स' बिदिनो लासै मावगासिनो दङ आरोना गाइस आङो उपाय गैया लोगोफोर हारसिं मानसि गिदिंनो थांबाबो जाया गिदिंनो थाङाबाबो जाया न'खौबो नायनो गोनां जायो आरोना लोगोफोर साब सिखोन खालामनो गोनां जायो साफा स्टेन्डार्ड लाखिनो गोनां जायो आरोना दा बिदिनो लासै समायना खालामगासिनो दङ आरोना गाइस मिनि गार्देन बनायनांगौ ना नङा होमबा भाइमोन वाव दासो जाहांदो नै सान्दुं दुंबा दसेनो राननानै एसे ख्रा जागौमोन दा सान्दुंबो गैयाना अखा हानानै सेस दा हराव आरो अखा हाना होबा दिगदारानो जालायगोन डाबल मारिनांगोन होमबाना बरियासिन जागोन आरो सान्दुङावबो गैयाना अखा हानानैनो सेस जाजोब्बाय जागाया दा बिदि अखा हानानै जुदि जागाया लेथ्रा जायामोनबा एसे सान्दुं दुंनाय मोनबा दसेनो रानफिनगौमोन आरोना गाइस डाबल मारिना होबानो दा नै एसे टाइम लासिगोन ना बेखिनियावनो उपाय गैया मा खालामनो
दा बाखि बिदिनो मावगासिनो दङ आरोना रावबो गैया हारसिंनो केमेरा स्टेन्डखौ लानानै एसे भिडिअ लादो सर्ट भिडिअ बाखि नोंथांमोना माबायदि नाङा बेखौथ' मिथिला जिखुनु जायगायाव एसे जिखिनि हायो मिनि गार्डेन समायना बनायनायनि खोथा दङ नालाय बेनिखायनो एसे लासै मावगासिनो दङ आरोना बाखि अखा बोथोरबाबो अखा गानायखाय लगे खामानिखौ मावफिनबाय आरोना लोगोफोर बाखि माबायदि नांगोन माबायदि नुगोन लास्टावसो मिथिगोन नङा होमबा लोगोफोर बाखि दा आं फोनगासिनो दोङो दा आं बारा भिडिअ लाबाय थाला ओइ उननिखौबो फोनजोबनोसै आरो गाबोन सानाव बाय मोजां फोनबावनानै एसे बरिया ब्लग लासिगोन आरोना लोगोफोर ना बोथोरानो दा बोरैबा जाथारबाय ना